खुलुमबाय एसएम न्यूजनि रादाबखौ फरायदों आं देबिका बर'आ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर ITVT कम्पिउटार सेन्टारा गोलोम बोथोरनि फरायसालि बन्द समाव फरायसाफोरनि थाखाय गुसुं समनि थाखाय स्पेशल सामार कम्पिउटार क्लास होनाय हाबाफारिया दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों मोजाङै मोजां जोबना थाङो। बे हाबाफारियाव ITVT नि मासिगिरि राहुल बर' आरो सेन्टार इनचार्ज फोरोंगिरि सुरेन नार्जारी बिथांमोना बाहागो लायो। जोंनि ITVT आव जेनेरेलि जिखिना कम्पिउटारनि कोर्स गासैबो दंजोबो PGDC निफ्राय बेसिकसिम बेनि बादैबो जोंहा मोनसे स्पेशल कोर्स दं जेरै सासे कम्पिउटार अपारेटरा माबायदि खामानि मावनांगोन प्रेक्टिकेलि मानि सायाव बिसोर नोजोर लाखिनो गोनां जायो बेखौ थिउरि सोलोंनाय आरो प्रेक्टिकेल मार्केटाव सोलोंनायाव एसे डिफारेन्स थायो बे बुस्थुखौ जों कमप्लिट खालामनो नाजायो। जोंनिफ्राय सासे गथ' बा सेंग्राया जुदि प्रफेशनेल कोर्स मोनसे लाना थाङोबा बियो आरो गुबुन जायगायाव प्रेक्टिकेल खालामनायनि प्रयजन जाया जोंनाव मोननैबो मोनखायो बियो डाइरेक्ट थांनानै हय बिजनेस खालामनो हायो बा जब खालामहैनो हायो बिनिया सुबिदा जाहैखायो। कोर्स फिसा एज इउजुअल जों नुदों जे गरेस्वरनि खाथि खाला जिमान सेन्टारफोर दं बिसोरनिख्रुइ एसे डिफारेन्स जायो मानो होनबा जोंनि सोलोंनाय पद्धतियाबो बेबायदिनो डिफारेन्सखा जे किसुमान कोर्सआव एसे कस्टलिबो मोनगोन आरो किसुमानाव खमबो दङ किन्तु माने जेरै कस्टलि ओरै खामानियाबो जोंनिया माने मोजां जायो आरो। फैनानै मोजां मोनदो बेनिफ्राय सावगारि बेनिफ्राय टाइप थुनाय सोलोंदो। कम्पिउटार क्लाছত আহি যথেষ্টখিনি উপকৃত হৈছোঁ। ইয়াত মই বিভিন্ন ধৰণৰ বস্তু শিকিবলৈ পাইছোঁ যেনে পেইণ্ট কৰা DTP ফটোশ্বপ আদি বিভিন্ন ধৰণৰ বস্তু শিকিছোঁ আৰু মোৰ প্ৰথম ইয়াত আহি মোৰ যথেষ্ট লাভ হৈছে। ITVT কম্পিউটাৰত আহি বহুত ভাল লাগিছে ইয়াত মই ড্ৰয়িং কৰা আৰু কিবা কিবি বিভিন্ন ধৰণৰ বস্তু শিকিবলৈ পাইছোঁ। ITVT কম্পিউটাৰ আহিব ভাল লাগিছে মই প্ৰিণ্ট শিকিছোঁ মাইক্ৰ'ছফ্ট অফিচত ফটোশ্বপ শিকিছোঁ আৰু বিভিন্ন ধৰণৰ আৰু বেলেগ কিবা কিবি শিকিছিলোঁ ভালে লাগিছে।